गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। साननैसो सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। 53 एनडिएफबीफोरनि 94 केसआ उइथड्र जाबाय होननानै। दा बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां उइथड्र जादों बेखौ आं दा नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजिनिफ्राय दङना गैया बेखौ आं खिन्थानो नागिरदों। गिबियाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोगोन। दाख्लैनि रादाबा बड'लेण्ड रादाबनिफ्रायमोन। दिनैखौ आं दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय। दा बेयाव बुंनाय बायदिब्ला क'क्राझारनिफ्राय 19टा माने 19 केसखौ बोखारनाय जादों आरो ओरैजाय चिरांनिफ्राय 28टा केस आरो बाक्सानिफ्राय 31, ओमफ्राय ओरैजाय उदालगुरिनिफ्राय 10टा माने 10। दा बेखौ दाजाबनानै नायोब्ला बेसेबां जायो? गासै 88ल'सो केस जायो। ओमफ्राय दाख्लैनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बिसोरो बुंदोंमोन 94टा केस आरो दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों 88 केस, नङा होमबा? बे बाथ्राया आंनि बुंनाय नङा। नोंथांमोना निउस मिडियायाव थांनानै बे बड'लेण्ड रादाब आरो बुब्लियाव थांनानै नायनो हागोन। आरो नैबे दा बुब्लिनि जायबा रादाब बिलाइ बेखौहाय जोंहा गेदेमा बिआर फेरेंगा सारा हरदों होननानै फोसावदों। दा बे आरो जियानो जा बेफोरबायदि इसेबां गिदिर आंनिबा गोरोन्थि जानो नाङा होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदियाव नंगौखौसो फोसावदों ना नङाखौ फोसावदों बेखौ सानो आरोना रायजो राजाफ्रा। जियानो जा आं बेखौ एसेयावनो फोजोबबाय। ओमफ्राय ओरैजाय सनितपुर आरो बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि बेनिफ्रायथ' सासेबो गैया, मोनसेबो गैया बेफोरबायदि आरो। दा बेनिफ्राय बड'लेण्ड मुंख्लंआव केस जानानै थानाय गैयामोन नामा? आं रायजो राजानाव सोंहरदों आरो गासैनावबो सोंदों, जाहाथे कमेन्ट खालामलायो। जुदि दङब्ला आसा खालामो जेरैबायदि दा 53 ex-NDFBफोरनि केसखौ बोखांबाय, थिग बिब्दिनो दङब्ला बिथांमोननिखौबो जाहाथे बोखांनानै होयो, खामानिखौ मावो लासै लासै। इसेबां हाखु दाखु मावनो हायो होननानै आं बुङाखै। मानो होननानै बुङोबा बे न'खरनि खामानि नङा, मोनसे रायजोनि खामानि नङा होमबा रायजोफोर। दा गैया आरो दा सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजिनिफ्राय गैया। दा आंनिबा बैसोरनिफ्रायबो नायनांगौ। मानो होननानै बुङोबा सेक्रिफाइसखौ बांसिनै बुंनो थाङोबा बांसिनथ' नङा, जेनेबा जेसेबांनाखि बिटिआरआ लादों, रल लादों बड'लेण्ड मुभमेन्टआव बिदिनो लादों आरो। थिग बिब्दिनो लोगोसे दा जाय हाबाफारि जाय एनडिएफबिफोरनि केसखौ जे उइथड्र खालामबाय, बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नाय जाबाय। दा बैसोर बायदिनो जाहाथे जायफोर लाइफ सेन्टेन्स होजाफिनबाय, लाइफ सेन्टेन्सनि बारडिक होजाबाय आसाम हाइकर्टनिफ्राय, जायखौ दा सरकारानो सुप्रिम कर्टआव लांदों। दा बैसोरनि निउसफोरखौबो, बैसोरनि खबरखौबो पाब्लिकनो गेजेर गेजेर होयोब्ला माने आं बाख्नायजागोनखौ आं सानहरो आंनिफ्राय। मानो होननानै बुङोब्ला जोंनि पलिटिसियानफोरा सोङाबा मालाबाबो खिन्थाया। बेनिखायनो जाहाथे बैफोर केसफोरखौबो एसे गावसोरनो फैनानै बुङोब्ला मोजां, जाहाथे अनसायजागोन रायजोजों, नङा होमबा? जाहाथे बैसोरखौ रन्जन सारखौ आरो बेजों थाफानाय माखासे गासैखौबो बेसोरखौ जाहाथे फैबाय थानाय बिटिआर इलेक्सननि सिगां गहोनानै हारिनि, रायजोनि, जाथिनि, न'खरनि गासैबो एभ्रिथिं जौगानायनि फारसे खामानि मावलांनो थाखाय खाबु होगोन। जाहाथे बै दिननि सिगाङावनो, इलेक्सननि सिगाङावनो जाहाथे रन्जन सारखौ बख'गोन, माखासे हारिनि खामानि मावनायखौ खाबु होगोन आरो बिनि बैसोखौ जाहाथे सनमान होगोन। आं एसेबांखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। रायजो राजाफोर गोजोन्थों।